धुमधाम जादों जोंहा खातमल नागिरदों हराव उन्दुनो मोनला जिखौनो जोमनो हाला आरो ओरैबायदि खातमल दङना खम्बलाव थिमा बायदि फिसा फिसा अरजोबो मोदोमाव जोमनोनो हाला जिफोरखौनो बेनिखायनो दा नागिरना बुथारगासिनो आरो जोङो बिराद बुथारनो मोनबाय मोनायावबो दहाय फुङाव सोरांनाय लोगो लोगो खातमल बुथारनायनि धुमधाम जोंहा जानाय गैया लोंनाय गैयानो दा नैबे खम्बलावनो आरो बे खम्बलावनो जोमनोनो हाया ओरैबायदि खातमल दङ फिसा फिसा एम्फौ आरो थिमा बायदि बेहा दाखालि थिमासो होनबाय थादोंमोन बेयाव जादों आरो नैबे जोंनियाव नै बेयावहाय गिगुलायगोनसो आरो नोंसोरो एकदम जोमनोनो ओरैबायदि गिगोन थाम्फै अरनाय बायदि अरो बिरादनो जोंना माबायासो आदा बल'आव ना मा नाम मोनथाय बिसोर नायनो होनदोंमोनलै खातमलखौ खातमल नायनो नामा नोंसोरबो नायनो ना खातमलखौ ओरैबायदि खातमल नागिरगासिनो जोङो नै खम्बलाव बुथारनो बिराद खातमल जादों नागिरगासिनो नै खम्बलाव फिसा फिसानो जोमजाला खम्बलखौनो ओमफ्राय हराव गोजाङो खम्बल गांसेल' मा खालामनांगौ जाखो खातमलनि थाखायनो खम्बलखौनो गारनांलायसिगोनसो नैलाय नै बिदि फिसा फिसा एम्फौआनो गुफुर गुफुर बिलाइ नुबायना बे फिसा फिसा एम्फौखौ नै बेखौ सिथारखांबाय आं बेखौ नै नैलाय बेखौ नै बे एम्फौखौ सिथारखांबाय आं नै बेनो नै बिदिनो एम्फौआ फिसा फिसा नैबे नै नैबे एम्फौआ नै फिसा फिसानो बे बिदि फिसा फिसा जायो आरो बिरादनो नोगोद दङ बेखौनो नागिरगासिनो जों नै दा ओंखाम जाया दै लोङा ओंखाम सङा बेखौ नागिरगासिनो जों उन्दुनो मोनाना मोजां थाम्फै अरनाय बायदि अरबाय थायो खेब खेब खाब खाबनो जोंनि जायगाफ्राव मानो जाया ओरै जायगायाव मानो बिदि जायोथाय खातमलल' जाजोबो गस्ला लंपेन्ट हाबजोबबाय गस्लाफोरखौनो गाननो हाला ओरैबायदि अरो बे दाखालि मोदोम मानबाय थानाय जानाया आंनाबो बे खातमल अरनायजोंसो जादों आंहा सानदों ओमफ्राय दस्रा माबा मोनसेसो माननायसो जादोंमोन दिनैसो नायसनदों आरो मानि थाखाय बिदि मोदोमा हराव बै खम्बलखौ जोमबाथाय मानो थाल मोनामोन आरो दिनै बोरैबा थाल मोनबाय आरोना दाना बेखौ जोमबासो बे खम्बलखौ जोमबासो माने खातमलाव अरो आरो धुमधाम नागिरलागासिनो जों सानैजों खातमल फुङावबो सिखारग्रोमोना खातमल नायबाय लंपेन्ट गस्लाफोरखौनो गाननो हाला ओरैबायदि खातमल जाबायना मा होनबावनो जोंना आदाया लाइफआव फैगोन ना फैयाखैब्रा फैबाथाय कमेन्ट हरोमोनलै जोंना आदाया दिनै माथो दाबो फैथाराखै बेलाय दहाय सानाव फैनायखाय मोनायाव फैला नामा बेलाय लोंब्रेना उन्दुना थाखोना माखोरा नोंलाय आदा नामखौबो बावलायबायलै आं बिनिखौ खातमल नायनो फैनो होन्दोंमोनलै बे लाइफआव दसे मोनायाव लाइभ फैनो रागा जोंबाय थानायखाय लाइभ फैना होलायबाय आङो दिनै फैयासैलै आदा नोङो बोरै जाखो नोंलाय खातमल नायला होमबा नोङो गस्ला नायजोबनांसिगोन खर'सा नायनांगौ आरो बिदि जिफ्राव बिदियाव नायनांगौ बिदियाव थायो नोगोदनो फिसा फिसा नै इदि फिसा फिसा गथ'फोर इलाय नै बेबो मोनदां ए बे नङा बिदियाव बानानै थाजोबो आरो बिदि खना खनायावसो थायो बिराद थाखायो दहाय फुङाव नोगोद दंमोन दा गैया नै बावहाय लेथ्रा जाथारबाय बेबो सिबनांसिगौ ओरैबायदि खातमल मा जिनिस बेलाय खातमल जिनिसालाय ओरैबायदि अरो उन्दुनो हाया मानो हायानो गस्ला लंपेन्ट गाननाय जोमनाय गासिबो हाबनानै थाजोबो साला खातमलानो खातमल होनबाथाय गिनाय मोनथारबाय आं सिगां हटेलाव खामानि मावनायावसो बिराद अरजानो मोन्दोंमोन आं खातमलजों ओमफ्राय आरो दा फैनानै बावहायबो खातमलजोंनो अरजाबावनाय मोनबावलायबाय आरो ओरैबायदि अरो खातमला गिलु बालुनो
मोदोमानो मानगानो रोंला ओंखायनो मोदोम माननाया खारनो रोंला बे खादमलनि थाखायनो ओमफ्राय मोदोम माननायखौलाय ओंखामबो सङाखै नै दासो फैदों जोङो सानैबो खादमलखौसो नागिरग्रोदोंमोन आरो ओंखाम संनोसै नै ओंखामाव भिन्दि होफानोसै नामा भिन्दि बाथोन भिन्दि बाथोन माबानि आब' मिथिंगाना मिथिनि बायदि भिन्दि बाथोन जानाय नायनोसै दिनैहाय ना भाजासो एवगोन भाजा एवलाबायदो थाव खरस गारबाय थायोनि आंहा बेखौनो ओंखामाव होफानोसैमोन आरो नोगोद मानलुखायो मोदोमा दहाय फुङावहाय जा गोबां बुथारलांबाय जोंना आयौ खारमलखौनो ओंखाम संनो नागिरदों आंहा नै खुरलावबाय थानांगौ एकदमबारे मोदोमखौनो दलद दसेबो दोननो हाया खामानि मावनाय मानि खर' मानि हाबनाय लांबाय जेनदां बोरै जाखो रावबो कमेन्ट हरला माथो लोगोफोर कमेन्ट हरदो दे आरो जि सुनांगौ दंबावोसो आंना आयौ खामानियानो खामानि दंथारो आंना नै बे माबाखौ मोननानै लाबोना बै जिं जिं माबाजोबबाय ओइ केमेरामेन चलो फट' उठा दो लड़की को फोटो खिंचा दो कमेन्ट हरदो रावबो कमेन्ट हरलाबा नायलालां नै लाइकखौनो नायनो बायोलै जोङो कमेन्ट हराबाथाय जों संनायखौल' नायबाय थायो गावसोरबालाय माबाया होनदो लाइकखौनो हरा कमेन्टफोरखौनो हरा जोंनो नायला जों बिदिखौ राग जोंबाय नै बुफ्रुलाजोबनोसै लंपेन्टाव जाखो ना माखो नालाय लंपेन्टाव नायब्रा लंपेन्ट सुबाथाय मानो आंनाबा मानजोबथारो नै फुखारानो गाबनो रोङा जोंना खारासो फुखारानो जोंना सलायबो गैया माबो गैया माबा लाइटआबो गैया माबो गैया सलायसो जोंना लाइटआबो फुखानांगौ नै नोंबो सुगोनसैलै रायलायफैर' नोंहा रायलायफैर' खिबु अरग्रा खादमलखौ खिबुल' अरो होनदां नोंबो लाबोयो थांबाय थायो साला आंनि जाङिया बोरो आं माबा गामसैया सुदोंसो आं सेवालिनि बारफुनाय सुदेम रावनिबो कमेन्टआ गैथारा माथो सासेबो दे मोजां मोजां कमेन्ट हरदो दे मोजां मोजां मेथाइ खननानै माबा हरनोसै आं सिंगार जानो हांमा थादोंला गोदो उन्दैयाव मेथाइ खननो थिनबा अबेबा अबेबा खादावलाबायोमोन ना जोङो लेखा फरायनो थिनबा ओमफ्राय थाइजौ बिफांनो मा बिफांनो बाथाफोरसो गेलेहैलाबायोमोन मोजां मोजां खेलाफोरखौ गेलेनो बावनानै बाथाफोर गेलेनोसै मोखां गन्थं बुफबलायना फैनोसैमोन मा होनदों आज क्या खाना बनाया था आज क्या खाना बनाया था Some videos कुछ भी बनाया नहीं भाई अभी आके बना रहा हूँ बस क्या है अभी खाने में देखिए आलू है भिंडी है लेडीज फिंगर जेम्स फिंगर इसको क्या बोलता है लेडीज फिंगर बोलता है ना जेम्स फिंगर बोलता है ये है और आलू गाड़े है भिंडी को मा होनोथाय
ये हो गया आलू गाडे खाएगा हम लोग अभी इसको बनाएगा सुबह हम लोग खाया था टोमेटो और आलू अभी खाएगा और आलू और पेंडी एंड लेडीज फिंगर हमारा सब्जी ये है कोई भी सब्जी नहीं है खाली आलू आलू गड्ढे हमारा सब्जी I am a disco dancer मोटा राव गया कमेंट हो रही नहीं रागा जना मुझे सलाह पे फिर नहीं कोई कमेंट करो यार कोई कमेंट ही नहीं करता है हम लोग का वो प्रमोद बिश्नोई फोन किया बिश्नोई ने प्रमोद बोरो फोन किया हेरी किया बस वो किया खादमोल मोल मोल किया बस चुहेम खादमोल को मुली हो ब्रो मुली होगन ब्रो बिनो मा होगन दाउ बयलार मासे ओमफ्राय माबा माबि होफैगोन नो ओमफ्राय माबा माबि लगायदेरना थाब देरनायनि खेलाफ्रा जोंहा गोथाव गोथाव जायो खामानि खस्थ' मावना फैनानै जोङो थैखौसो बोलागासिनो आबो मोदोमानो नै आंना दाखोनानो खारनो रोङा बिसिनि थाखायनो नै नायलाय बहा बोरैबादि दाखोन दङ डेन्जारसो हमारा सब्जी आलू गड्ढे आंनि फिसाजो गायदोंमोन हम लोग हमारा बच्चे को गाइडे बोल के खड़े पुकारता था अभी किसको पुकारेगा नोगोद दिनैसो नुजेनदों खारमलखौनो गाबोन लाबोगोन दिनैहाय बावबोबाय ना गैया साइडआव बोरै जायाखैलै मा होनदों साइडआव जाबायथ' नै मा नै गुसुलाय बिमा बेखौ थिखोनानै माबादो खोमानो गोजानो ओमफ्राय ओंखाम माबा मोननायखौनो खालामोना बानलुआ बोरै माबा गैलानो जोंना माथो गाबोन लाबाबा गैलासो आलु गाडे जाबा थांनांसिगोन जानो माबानो गाबोन लायबाबा मेवाइखौ नायलां नोंमोन दे नो माबा कमेन्ट हरलाय हरलायसोबा जों आंना थाव थांनोसै नै नै जोंना आदाया फैलायबाय बिमल बर' आदा नोंखौनो नेना दंमोन आङो नै दासो ना भाई दासो बेवाया गोसोमथारलै नायला नायलानो हनै गोसोम नुनायखाय दे नोंहा गुफुरथार आदा गोसोमसोगा नुवाखै फिल्टार लागायनांगौ फिल्टार होनि फिल्टार होनो दे नै गुफुर नुबायना एबाराव बिलाय गुफुर नुबाय दा गोसोमखौ सोरबा गुफुर बानायनो हायो होनबा जानला मोनलानो माथो होनो मालाय खारदुंखौ हराव जेनेबा मा होननांगौ जेनेबा हराव खारदुंखौ खारदुं होनाबा जेनेबा मा होनबावनांगौ जाखो मारै हराव खारदुंखौ खारदुं होनना माथो होनना बुंबालाय दा नाम दंबावो बर'फ्रा होननांगौ दा खबायाव फिसावदो राननांगौ मा होननांगौ गावहा मालाय गुफुरथारदां बिमल बर'आ गुफुरथारदां गावहा माबा मानि गुफुरदां होनोलाय माबा मानि गुफुरदां होनोलाय
आदाना मालाय सुम्लि बिबाराव गुफुरथारमोन जानला मोनलानो नै नायग्रो आंनाव थांसैलै ओंखाम मोननानै खालामनानै सोरबा नांगौ आंना ओंखाम मोननानै खालामगोन मोना कमेन्ट हरलाबायदों न'खौनो गारहरखा सोर हरदोंब्रा बे आदा सुम्लि बिबार गुफुराल' हरगोन बे एसे जंखायनांगौलै बेवाइखौ नो मा ओंख्रि संखो बेवाइफोरनो हनै मा ओंख्रि संखोनो नि बेवाइफोर बखिबाबो जेबो नङा गोसोमखा मोगथाङावबो आं जेबो साना बिदिखौ बे नुखानायफ्रासो हरखायोना बिदि ना आंखौ नुखाबाय खोमा बियो बोरो आदा नोंनो सुम्लि बिबारखौ नायनो होनै सुम्लि बिबारा आदाना गुफुरथार होनै नो आदा आंना आयना बायदोंलै नोम्बाजैया बायदोलै नोम्बाजैया आंना आयना बायदोंलै बुजियासैलै आदा मा आयना बायलाबायनाय जाखो आयना थाबाबो महर मोखांफोरखौ नायनो बायोलै हाराव हाथाव महर मोखां साइस गैया बायस गैया जायला जायथानो खेमसि गैया खानजं गैयानो जायखिया आदाना सुम्लि बिबाराव गुफुरथारलै आदा सुम्लि बिबारा बिबार मानो बारनो सुम्लि बिबार होननायसो जाबाय मालाय आंना बिहावफोरा बिदि खनो बिहावफोर सेंग्राफोरा फनखौनो हरथाराखै दा मबाइलनि अमा बेदर जाब्रे होननानै खिउ हरनानैहाय बेंगालराव फैनानै लोमजालायनो हायिया हरथाराखै दा अमानि ने बे बिबारा जोंना जाखांबाय नामा बिमल बेवाइफोर सुम्लि बिबार गुफुर जात होनहरदों सोम्लि बिबार गुफुर जात होननांगौना जोंहा नै दासो सुम्लि बिबारा गोदै खननो हायो नायदोंबा कमेन्टफोर हरबानो जाबाय सोम्लि बिबार सिबिं थांला जोंनालाय 10 दिन थावालाय बिसोर बेसेबां लांदों 50 थाखा handbag kok naman malah siri dalam seberau bukumin utara si mati yo wa prabu ada siri stabai
फिल्म बानायनांगौ नै बेवाइफोर नै सोरबा आजलि नार्जारि ना मा होनो माबा हरदों मा ओंख्रि संखोनो भिन्दिजों आलु दासो संदों ओंख्रियानो दासो सफैदों बावाखै संगासिनो दासो संख्रि माबाखौनो एकदम सिङाव सनानै दं बेयो दासो रेडि जादों जोंना संजेनदों ओंखाम मोनबाय नोंस्रालाय मा ओंख्रि बिमल बेवाइफोर गसंनानै खिग्रा गसंनानै खिग्रा बेवाइ मा ओंख्रिमोन कमेन्ट नायनो फैदोंलां गाज्रि जामोन दे बेखौ हमनानै नायाबा कमेन्टफोरखौ मोजां सिनाया आंना दे बोरो कमेन्टआलाय माथो रावबो गैया सिरि जाखो है फाग्ला बिदि नङा होद मा समनि बिबारलै आं माखौबासो बुजिदोंनो दासो आदा माखौ बुजिखो नोंलाय आदा थास' बिबारनि एक्टर माबा फिल्मनि मा फिल्मलाय बोरै जाखो आदा बहा थांखो नोंलाय माथो नुहुरासै आं नोंखौलाय एनबेक सुजोब्बाय सिबनानै बोखांबावबाय आं मा सानदों नोंलाय उन्दुनांसिगौल' दाहाय बोखांजोबखाबाय मावखाजोबखाबाय होनदोंना आङो मावखाजोबखाबाय नों माखौ सिन्था खालामदों आं थानायावलाय जोंना आदाया बोरै जाखो सिरि जाखो आदा गाज्रि मोनखोना माखो नोंलाय सानावहाय हमनो माबाया नै मोनायावसो हमबाय बेना ससमाखौनो सानाव लाजिला मोनायावसो हमो ओंखायनो मानसिफोर नुयो सानाव सैया सैया खालामो नों मानो दिं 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 बोरै जाखो आदामान कमेन्टफ्रा बोरै जाखो माथो सिरि जाखो सुखुवा सुखुवा खालामो नों मानो क्या हो गया भाई लोग कहाँ चला गया सब हाय ब्रो आं फरायबायना नै दा फैबायना जोंना पावार ससेयाव होनो हाय ब्रो हाय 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 ब्रो हाउ आर यू कैसे हो कहाँ से हो आदा आंबो नोंसोरजों थांगोन दे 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 फैदो दे बहा दं फैदो दे दा नै जोंजों खामानि नांखागौ मानसि फैदो फैयोबा जों खामानि गोदानाव थांसै ना नैबिता दैमा बसुमतारी मा ओंख्रि जाखो ओंख्रियानो दासो संगासिनो आलुजों भिन्दि ओमफ्रायो मा होनोमोनलाय बेल' आरो काबाब लाबोदों आरो दाखि सालायबावनि
काबाब दासो संगासिनो आरो आलुजों माबाजों आंनि साहा लोंनायाव साहा लोंनो होयो आरो ओमफ्राय जों लोङा फैसा बिदिनो लायो फैसा लायो जोङो सानसेयाव 20 थाखा 30 थाखा जायो 10 थाखा 10 थाखाल' लायो माने जोङो सानासो जागासिनो आंनि बेजोंनो एसे दिनैहाय गोबावसिम नालाय जानो होनना लाबोबाय जोङो ने आं थांनि बेवहाय खौ गालां ओंखाम संनो औ फैदो लाइन मारियाथ' आदा नोङो आं नोंनि आखलखौ बारा साबजानाय मोनलायलाङासैलै आदा लाना खारग्रासो नुहुरलायलांबाय आं नोंखौ बोरैबा जोङो जानुवारिनिफ्राय दस्रायावसो मावसिगोन ने आंनालाय मोजांमोन बेहानो दस्रायाव खारनोसैलायनो दाना हरलाय आंनि खारबाय नाम्बारखौ नांगौ बै नोंनि मबाइलाव हरलाय बोरै आंना चार्ज होखादोंना हरदो गोजौआव दङ गोजौआवसो दंमोनदां मानो गोजौ दं नोंलायखो बोखारदोंमोन आं माबा सिबदोंमोन र' नाम्बारखौ आं हरगासिनो दे जोंनि सेकेन्ड चेनेलजों आङो कमेन्ट खालामगासिनो बे कमेन्टनिफ्राय लाबानो जाबाय बेसे मोजां समायदों बेसे मोजां रमायदों सना नोंनि खानाय फिथरा अखाफोर गावदां नोंनि महरा बे बाथौनिफ्राय सना नोंनि खानाय फिथराव सना नै आं हरगासिनो दे लाबानो जाबाय हौवा जा हिनजाव जा लाबानो जाबाय नै नाम्बारखौ 90981 आं कमेन्ट खालामबाय नै कमेन्टआव नायदो कमेन्टनिफ्राय लाबानो जाबाय 100% गोरोन्थिखा लाबायना हरबाय आं नाम्बारखौ दे बै सानै लाबोलाय बिमा एसे दे लाबोग्रो साना ओइ मा होनदों नै जोंना आदाया मा होनदों खबरदार होनदों नामा आदा आंजों थांनो दे आदानि कमेन्टखौ माथो नुवासै आंलाय बेयावलाय आंनि मोनसेयावलाय आंनियाव कमेन्टआ माथो बेल' फैबाय ओमफ्राय मा बावसो नै कमेन्टआ बोरै जाखो माथो नुवा जाखो आंनियावलाय गंसे मबाइलावसो नुजोब्बाय नै कमेन्टफ्रालाय माथो हरदो नोंनि नाम्बारखौ हरदो बहा थांगोन एबाराव जोङो खाथियावनो थांसिगोन माने सेलारिफोरखौ मोजां होआ जादों नालाय ओंखायनो एसे गोजानाव सोलायनानै थांनो नागिरदों आरो बारा गोजानाव नङा खाथियावनो 5 किल'मिटार जायो बिनिफ्राय ओमफ्राय जोंना माबाया मा होनदों बिमल बर' आदाया मा होनदों खबरदार बेवहाय जायगा सोलाय हिनजावखौबो सोलायबासो ओइस सोलाया बिदि नङा आदा ओमफ्राय अयनाय सानथारनाङालै नोङो आदा नों बायदि नङाना आङो लाबायना नाम्बारखौ हरबायमोन आङो दै बेनो आंनि नाम्बारा वाट्सआपबो खालामनो हागोन आरो दै वाट्सआप खालामनो हागोन ओमफ्रायो जिखुनु खालामनो हागोन आरो दे ओमफ्राय कमेन्ट खालामदोलाय दे माथो कमेन्टआ सिरि जालायखोलाय जोंहा ओंखाम जानोसैलै नै आं एसेबां कमेन्ट हरगासिनो माथो नोंनि कमेन्ट हरनाया आंनाव फैयाखैनो नै कमेन्टआ बोरै अफ जानानै थाखो आंनियाव बेना मबाइलानो खाराबसो एसेबां कमेन्ट हरगासिनो नै दासो
आंबो ब्रा भाई दे फैदो दे आं स्क्रिनशट खालामबाय दे लादो दे आंनि नाम्बारखौ नोंबो लादो थुदो माबार बेवाइनाव बिबारखौ थोद मा बिबारखौ थुनसै होमबालाय थुमारनांसिगौ दा नों बबेनि जोंहा मा होनदों नै आजलि नार्जारि आदा नों बबेनि होनदों आङो सान्तिपुर चिरां डिस्ट्रिक्टनि सिगाङाव जोंना फाथाबारियावमोन चिरां डिस्ट्रिक्ट फाथाबारियावमोन ओमफ्राय दा थांबाय जोङो मा होनो हादानाव थांबाय आरो रानस्राव रानस्रि गोरानाव थांबाय बिफां लाइफांल' ज्राव ज्रावआव सौहैबाय आरो दा आंना कमेन्टआ माबानानै दंमोनलै जोंहाबो बेंगालराव थायो फेमिलि बहा थायो आब' नोंसोरो दैमा बसुमतारी नाबिता दैमा बसुमतारी अबाव थायो आब' जेन'बा नोंसोरो मालाबा थांजागोन र' बेरायनो थांजागोन खिथाहरबानो जाबाय जायगाखौ बहा थायो जों थांनानै एसे माबाहैगोन आजोलिनो दा खिन्थालै नङाबा गदाय थाहैजागोनबो भाई थोद फाग्ला बिदि जायो नामा जायो गदायबाबो जायो जानोसै जोङो दायो बे फाग्ला बिदिनो जायो बेखौनो लाबोदोंमोन आरो ओंखाम जासिगोन दायो जोङो भिन्दिजों आलु भाजा आदायालाय गदाय लामारगोन नामाब्रा मा सानफ्रामबो गदाय रायलायो नोंलाय आदा गदाय लामारगोन नामा नोंलाय गदाय लाग्रा नुखायो अबसे होद आं खदै गबायलै दे जानोबा फैदो नै हसुर मेन रड हसुरावसो दहायसो थांना फैदोंमोन जोङो अट'जों बिराद गोजानाव माल हैदोंमोन आरो बे हसुर रडजोंनो थांदोंमोन बे साइडआवनो थांदोंमोन जोंबो दहाय हसुर बबे साइडआव थाङोमोनलाय जोङो बेनिफ्राय थांदोंमोन आरो जोङो मा मावो जेन'बा आब' नोंसोरो खामानिफ्रा मोजांबा जोंबो थांजागोन हौवा हिनजावनि खामानि दङबा खिथाहरदो दे मा खामानि मावहैसै जोंबो मोननै लाखाबाय माथो ब्लेक केपसुना हिनजावा लानो थिनखायोनो आदाना मालाय गदाय लानो थिनखायोनो हिनजावानो दे नोंनानो मोजांलै आदा जोंना लानो नागिरबा सिखा खंखायसो लायो आदा सिखा गोबौ मोनखानाय दङ नैसो होनखायो गोदोनाया मानजिना लाखासो होनो नोंनानो मोजांलै आदा ने हिनजावानो लानो थिनोबालाय बिराद मोजां नोंना नङा बेवाय आंबो लानोसो थिनो आंखौ जिरायनानै जाहोबानो जाबाय बेनि हिनजावा गदाया हिनजाव गदाया दाबोथ' जिरायनानै जागासिनो खानानै ओंखामखौलाय मानो गसंनानै जाफैदो जिरायनानै जायाबानो आदा मोनजादोंलै जिरायनानै दा जिरायनानै जायाखै नोङो अबावथ' गसंदों बोथाखो आदा आंनि हिनजावखौ फेसबुकआव होदों नायबानो जाबाय दे दा नायगोन आं र' देलाय आंनि फेसबुकआव थांना मोनसे कमेन्ट खालामना दोनहैलाय आदा आं दा थांनानै नायनि हिनजावखौ नोंनि हिनजावा गोरलै होनदों नामा 16 बोसोरनि होनदों नामा आदा नोंना हिनजावा नुफेराखै आङो बिनानावफोरसो जागोन आंनि होनदोब्रा
खयथा हरदों दिनै 7टा 8टा हरदोंमोन हा फर 4 मा 4 8टा होमबालाय नों बे मोनसेल'सै 8टाबा होद जिरायना ओंखाम नङालै खामानिखौसो होनदों16 नङालै मा 19सो दे आदाया सिकिउरिटि आं आशीर्बाद कम्पानियाव आशीर्बाद कम्पानियाव मा मावनांगौ जेनेबा आदा गथ' गैया नामा मोजां दङमोन सिगांनि फुराना भिडिअफोरखौ नायबानो जाबाय आजोलि नार्जारि सिगांनि फुराना भिडिअखौ थांनानै नायहैबा नुगोन बिराद गिदिर काहानि जानानै थांबाय आरोना बुंजाला दा ओंखाम जागासिनो आं बुंथ'ला भिडिअखौ फुराना भिडिअखौ थांनानै नायहैबानो जाबाय आं खिथानायनिफ्राय साबसिन बाव थांनानै भिडिअआव थांनानै नायबानो मोनहैगोन आरो बेसेबांबा मोनो बेबा सिकिउरिटियाव सेलारिफोरखौ बेसेबांबा होयो सामब्राम गोजा हनै माबालाय लंपेन्टआव हमथावलाय बोरै आदामोन मा सिरि जाखो आदायाबो फैनोसै नामा बेंगालराव केरेलानिफ्रायलाय र' एबार आंबो थिखादार जानोसै बायरारबो जानोसै होनबासो हाम जासिगोन दे खेबसे नोंनाथ' हिनजाव दंखायो खेबसे सोरबा हिनजावखौ लाना खारदो नोङो बायरार जानायनि होमबासो देन्जार जासिगोन नोङो आदा ओमफ्राय थिखादार जायोबाथ' साबसिनखानो आजिखालि 4 गाहाम मोनोनो आदा थिखादार जाबा थिखादार जानो नाजादो नोङो मा डायलग बायनानै बेबोलाय थिखादार जानोसैनो मालाय नोंसिनि दिनसो जाबाय थादो मा जायो सुमलि बिबार फाननानै जादो आंना बिहावासो बिदि खनो बिबार नों बिबार मानो बारो नों सोमलि बिबार नामा नों दाबो दरसो जानो मोन्दों दरबैसो जाखो नों दरथाम जाबाय नोङो दरथामा दरब्रै जाबाय माला जालायखो दरब्रै आंखौ नै बेदराव बांसिन जानायनि रागा जोंगासिनो गोदोनासिनो बेखौ नोंहा मोजां जाजोबनानै आंहा औ दे जागासिनो लोला जाथारदों जोंनिखौ जानायावल' भिडिअ लाबोसिगोनदां जोंना टाइमानो बिदियावल' मोनोबा मा होनो पिपिनि खामानि मेसिनाव पिपि 5नि खामानि मेसिनाव 5निसो आरो ने बेसे मोनो जेनेबा सेलारिफोरा ओंखाम लायबावदो एसे ओंख्रि गैला दा लायजोबदो नांदां ओंखामल' लायदो बेखौलाय मानो लाबावगोन होनबा आंनो दरथामल' होनानै जोंना आदाया मा होनलाङो होद बिदि खारनाय बायराल जायालै नोंलाय थिखादार जाबा बिहावा हगारखासिगोन थिखादारजों दे मोजाङानो जाबाय नोंहा होमबालाय
सिकिउरिटियाव 8 घन्टायाव 20,000 DM जानो होमबालाय जोंना 12 घन्टा मावबाबो 10,000 खौ मोना 12 घन्टा मावबाबो जोंहा माथो 12,000 खौ मोना माथो जायगा दंबा लेंहरदोलै आंबो थांसै बेफोरावसो खालामनोसै 8 घन्टायाव बिराद मोनो होनोबालाय हनै बा देन्जार होमबा आदा नोंना जोंनो बेसे रानना हरदोब्रा गावल' एफा बुरजा फैसा लायोलै आदा नोङो बेदर जानो 100-200 सोना हरखोमानांगौब्रा आदा नों जाबा जोंनोबो रानना हरनांगौ एसे नोंल'सो ओरैनोबा जोंखौ अनग्रायानो फंबाय बेवाइफोरखौ अननो गोसो गैथारा ना बियो ने आयो बेवाइ नै नोंना बेवाइ ओमफ्राय एकदम लाइभफोराव नों फैबाल' मोजां मोनो मालाय दे एबार नम्बर मोनखाबाय हरगोन आं ओइस हसाना मिसा जाखो आदा ओंखाम लाना फैलायसै हसाना मिसा जाखो आदा एराबाराव 13,000 ओमफ्राय जानाय थानायफोरा आया ओंखाम एफा बुरजा लाबोबाय गुसुखौसो लाना फैबाय ओमफ्राय गुदुं गैला जानाय थानाय माबा नामा सरि आदा सिगांनि गोसोखांनायनि थाखाय औ दे जेबो नङा दे जेबो साननो नाङा बेफोरखौ जोंबो साना आरो बेफोरखौ बारा सानलाबाया जोंबो गोसोखांबाय थायो माथो खालामनो दाबो गोसोखाङो ओंखायनो बारा माबाला आरो गोसोफोरखौ गोसोखांबाबो बांद्राय इसेबां मानि सानला दा हसाब्रा 100-200 नालाय माथो बेदर जानोखौलाय हरगोन ना दे नों अननायावनोसै दे नों अनबाल'सो नों अनाबालाय बहाथो मोननो आरो ना नों अनाबालाय आरो सोरथो दंबावो जोंहालाय बावलाय नोंल'सो दंफैयो बावहाय अनग्रायानो रायलायफैदो नै नोंनि बेवाइजों रायलायदों होमबालाय दहाय लोंनाया गुजुगासिनोलै ओइस नै मालाय लोंबोरैदों नो गैया बेवाइ जाखांलायबाय नै गावल'जों सोमब्लेया दाबखा दु गगा मोनदों साथामल'सै माथो रावबो कमेन्ट माबाखौनो लाइकखौनो हरथारा माथो नै सोमब्लेया दाख्लि मेलायाव थांनानै मा लाबोदों सोमब्लेना बेनो आरो हनै माबा हरबाय नै मा आंना मेगना मोजांखौ नुवा बियार होननायसो गंथाम लोंदों मालाय हनै बाबारे बिदियाव गारस्लायस्लाय आं सोना हरबानो जायोमोन ना बेवाइ बेदर जानो मोनगौमोन खोमा जोंहा आरो आलु बाथोनबो जागासिनो होनदों आलु बाथोनल' जागासिनो जोंना ओंख्रियानो गैया नै माबायदि गोरान जागासिनो मानोथो ओरै गंसे गारहराखै आदा ओरै गंसे गारहरबानो जायोमोन लोंगौमोन आंबो गावल' गंथाम गाहाम होनानै गगा मोनलायनाय गुजुलायनाय लोंबाय आरो नोङो हनै माबानो हनै
नै माबानो खमायना नायदो फरायनानै खिथाबो मा होनो होमबा जानाय थानाय गावनि गोजा ने समायालै नम्बरानो गैया होमबा दानो हरमानो नामा दे हरदो दे बायनानै लोंफैनि जोंबो बे नाम्बाराव गैया ओमफ्राय गुगोल पे फन पे गैया दे बे नाम्बाराव गैया नै गोदान नाम्बारखौ ला दे हरलाय नाम्बार हरलाय बे मोनसेखौ माया गुगोल पे फन पे गोनां एयारटेलखौ हर ओइ नाङा बेवाय नाङा ओरैनोसो होनहरदों बियो जानला मोनलानो बेदरानो हरनो मालाय नोंनो बेदर जानो हरनोबालाय हरदो दे दानो स्रायनो मानसिफोर गोनाङावनो हरखानांगौ हरनोबा दोनखोमालायनाय गैया दोनखोमालायनाय गैया बेवाय होमबा ना मा आंखो बेवाय नै बिसो नाम्बारानो मा हरखो नै आं गोमोदों मानो मोनबाय नै मांखो आदाया जोंहा सानैजोंसो स्रोद लोंखोमागोन ने नम्बरखौ इस दे नोंसोर सानैजोंनो बिदि माबा लालायबाय था नोंसोरो भाइरेल खालामना होनां नोंसोरखौ आंनि नाम्बारखौ मोनाखैबा नोङो भाइरेल खालामना होनोसै नोंसोरखौ र' नै बिनि नाम्बार गोजासो आंनि गैयाबाव नोंनि डिपिखौ मोनखाबाय नोंनि डिपिखौ होनानै भाइरेल खालामना होनोसै आं हिनजावखौ लाना खारबाय बियो होननानै जासिगोन ना होमबालाय नों भाइरेल जासिगोन ना जाया बिदिया बरनाम गैयि बरनाम खाराबाराबनो खमायना आंथ' ओंखाम जागोन है आं माबा जि सुफैनोसै होनबाय नायथ' दसे उनाव ओमफ्राय सुफैदो आं ओंखाम जागोन ना होनदों मा होनदों र' दै हरमारनि नायथ'नाय जानाय जानाय दै नङा र' भिडिअ'आव बुंना हो बेसेबां हरो दे दे बेसेबां हरो बुंना होगोन जों दे खुलुमलायबावगोनसो उन्दुनानै हायाव उन्दुनानै दे दानो हरनोबा हगारो भिडिअ'आव होना होनसै नोंखौहाय हरबाय आंना बेवाया होनलायनानैहाय गगा मोनथारदों दाख्लिनो आरो सिखांबावदों आंना गगा मोननायानो नै दाबो जाखागो रान जागासिनो ना बिदि गोरानसो जाग्रा हुदा दङ मोनामबायमोनलै ओंखामा सासेल'सै माथो रावबोआनो गैला आइयै मा जाबावनांगौ जाखो नायजाबाय मा फैगोन लाबाय था बाथुर सुना दंबावनांगौसो आरो जि सुबावनांगौ आयै खामानि उन्दुनायानो माबाबासो जासिगोन दा 10ता जाबाय ओरैनो 12थाबासो उन्दुयो जों आयौ दैलि 12ता जाखांलायबाय थोरसि सुदो दहाय जि सोमना गालांबाय आरो बेखौ सुदोलाय खामानि बेयाथ' नै जिरायनानै जाखांलायबाय बेहा ओरैनो थासिगोन दा आरो मोनायाव फारमलनि दावराव
दिनैसो मोनथिदों खारमलखौनो अरनायालाय सिगांनिफ्राय अरोमोन दहाय फुङावसो नायसनदों जा मोनखादों आयौ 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 मोदोमफ्रानो दाबो मानलुगासिनो आंना मा मानसिफोरनाव बिहरनांगौ न'आव थांग्राफोरनाव सनालिया फैमारोबा बेनाव गयबो बिहरनांगौ न'नि फिथाइया दंना गैलानो सोना नोंसिनिया दं बेखौनो बिहरदों बेवाय मा सिरि जाखो ओंखाम जाखो ना माखो र'नो मालाय फैसा सोनो थांदों र' होनलायखो अबावबा जाखांलायबाय नै बोराया फैसा आं दाहार लानो थिननायखौ लाबाय 3000 ओमफ्राय दाहारखौ सोर मा खालामो नों लानो थिनाखै सोरखौ फैसा बिहरनायाव आंलाय माला दाहार लानो थिना गोदाव सोराव आंगाम आंगाम ओमफ्राय बे दाहारखौ सोर सुख'गोन जेन'बा बोरै जाखो मा सिरि जाजोबखो दाहारा ओमफ्राय सोरनि नामाव जोंनि नामाव हो जोंनि नामाव लालाबायनांगौ होमबालाय माथो 3000 लादोंनो 3000आव थाइबा ना थाइनै सुद ओंखायनोथ' जोंसो सुख'नांगौ दा बेखौलाय सनजित बसुमतारी नामा औ बेनो सनजित बसुमतारी दाउला बेरहा होनो नामा आदा खुलुमो ना खुलुमा नुनोसै बेवाय माबायदि खुलुमो बियो खुलुमगोन ब्रा ने आदा मोजाङै अनलायनानै अनलायनांगौना होननायखौ खोनायाखै नोस नाम्बार लाखुमानो नागिरलायखायो आदायाबो स्रोदनो होनलायबावखायो दे नोंनि थाखाय गाबोन मोनसे स्पेसियेल भिडिअ लानानै फैगोन आं आदा भिडिअआव बुंनानै होगोन आं मोजांनो जोंना आदाया बिराद मोजां होननानैनो बिदि होननानै हानजा बसुमतारीया मा होनदों जिखौ दै गुदुंजों रुनासो हाबाब बिबो मोनसे जारला जासिगोन आरो बे कम्बलखौ सुनांसिगोनानोथ' आरो बिदि दै गुदुंजों नङाबा जानाय नंला उन्दुनो हाखाया जि जोमजेनबाय ओरैबायदि अरो बाब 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 मोदोमानो बिनि थाखायनो आंना जेरावबो दागो गोजासै खारनोनो रोङा नै आखाइफ्रानो जों मालाय फार्स्ट टाइमाव फैनानै मानसिफोरनाव थाफैदोंमोन ना सप्तासे नै बेहायनो फोथायनाय नङा नोंसोरो बेखौ नायदो नै माबायदि दाखोन जाजोबखो नुहुरो दा दाखोनखौ नै बे नै गुफुर गुफुर जानानै थाजोब्बाय नै बिदि मोदोमानो जायगा मोनसेबो मोजां गैया आरो ओरैबायदि अरजाबाय जोङो आयु आयु खावलाय मानि ओरै जाबावबायसो मोनायाव अरफबलाजोबथारो आजां गाजां अरनायल' दाबो नै खुरगासिनोसो आं नै ओरैहाय बोरै फाइलि देखायखो आदा माथो जायोमोनलाय बोरै फाइलि देखायलायनाय जाखो माथो बिदि देखायफेरामोनलाय फाइन लिर माबा माबि देखायफेरामोनलाय फन रायलायनायखाय देखायदोंदां टावारा दाननानै दोनदोंना मोनसे बोरै फाइल देखायलायनाय जाथारखो होमबालाय ना
फाइन लेटसो जादों होनबा बोरै जाखोब्रा आथिंफ्रालाय उन्दुमोना मामोना जाबाय थाखो लाइट खोमोराबाबो मानो अरफैबाय थाखो इधर देखो भैया कारेन्ट सटसो होनांसिगोन नामा बिसोरखौलाय बेलेग गैया नामा फन पे दङ फन पेबो दङ फन पेआवबो थां गुगोल पे दं फन पे दं हा मा गाबफैखो दं गुगोल पे फन पे दंजोबो बे नाम्बारावनो दंजोबो आरो नों बे नाम्बारावनो थांनानै बानायबानो जाबाय गुगोल पे फन पे गासिबो मोनजोबगोन बावनो फन पे दं गुगोल पे दं बे नाम्बार मोनसेयावनो एखे नाम फैगोन आरो थाङाखैनो मानोथो फेल देखायदों बोरै फेल देखायखो होमबालाय फैनांगौथ' माथो हाय होननानै माबा हरलाय मेसेज हरलाय दे हाय होनहर खेबसे हाय होनहरग्रो मेसेजखौ आं नायनि फैगोना फैया फैबायबा आं नोंनो खिथाहरफिनगोन फैबाय होननानै र' आरो ट्राय नायबावनि दे ट्राय नायबाव दे आदा नाथाय जोंना एक्ट्रिसआ फट' लागासिनो मोनाबाबो खिथेब खाथाब होनगासिनो फट'सो लागासिनो दं मालाय ओरैबादि फट'क लालाबाय थाखायो बियो हर गेजेर माने फट'क लायो टिकटक भिडिअ बानायो ओमफ्राय सानसेयाव मोनसेल' हगारो टिकटक भिडिअ'आबो ओमफ्राय आयु अरे फैदों र' नाम्बारा नै फैबाय आदा हाय हरबायथ' हाय होनना औ आंबो हरफिनबाय नायदोलाय आंबो रिप्लाय हरफिनबाय नायलाय नोंनाव थांबाय दा आंबो हाय होनहरफिनबाय लास्टआव 69 नाम्बारा 7099103 आंबो हरफिनबाय द' आदा नायदो दे आंबो हाय होनहरफिनबाय हाय होनहरबाय आंबो हेलौ आदा बिमल बर' ब्लग होननानै औ आदाया मोनसे भिडिअ हगारनो नागिरदोंमोनलाय नायनांगौमोन आं भिडिअखौ नायनो रोङाखै फेसबुकआवसो हगारदों होनदों नामा नोङो आदा भिडिअखौ नायनि र' खाटमला माजों खारोब्रा मा बुस्थुजों खारो खिथाहरदो दे खाटमल खारनायनि मुलिफोर सोरबाफोर मिथियोबा उन्दुनो हाथारलालै जारला जाथारबाय लाइट खोमोरबानो अरफैयो माथो ओरैबादि अरो मुलिफोरनि उफाय दं नामा खाटमलनि मा बुस्थुखौ सारनांगौ जेन'बा जिफोराव मा बुस्थु खालामनांगौ बे कम्बल गांसेयावल' थाखो ना गासिबो जियाव थाखो दिनै उन्दुबासो थाल मोनसिगोन लाइट खोमोरबासो फैयो नालाय दा लाइट खोमोरबा थाल मोनसिगोन आरो रावबो गैला नामा ना रावबो गैलाबा बाय बाय लानिसै आदा बिमल बर' आं नोंथांखौ माबायाव SMS खालामसिगोन दे
SMS खालामनोसै आदा बेदर गैया नामा गैयालै बेदरफोरखौनो जानो हाया बेफोरबायदि गोरानल' जायो जोङो उफाय गैया दा फैसा थाखा गैथ'वा नोंहा गुफुर बुरिया सोमज्रो जि समायदों हैस निसा सोर निसा जालायखो नै आंहाथ' गोदोनिफ्रायनो गुफुरखा उन्दैयाव बिमा बिफाफ्रा माबाजों थुखैनाया गाइखेरजों ओमफ्रायो मा होनो थुलुंसिजों थुखैनाया एसे बांद्राय थुखैदोंदां आंखौ ओमफ्राय बे आंनि हिनजावखौ थुलुंसि आरो गाइखेरजों थुखैयाखै आरो बोरैबा माबा गोसोम माबाजोंसो हांगारफोरसो फुनना थुखैफ्लांदोंदां बेखौ मा होनो ओइ बिमा माबायाव दैयाव हांगार लगायनानै थुखैफ्लांदोंनो बेखौ बोरैबा ओंखायनो गोसोम जादों बेहा मिनिहरलायलांबायसो नै थेवबो बरिया दे मोजां होनबालाय बरिया नुदों दा समायोना ना समाया नै रिल्स बानायबावबायसो रिल्स बानायबावबायसो नै मालाय फेसबुकआव समायो दे मोजां बिदिबा थेंक इउ मोजां सामाव नायलाय फेल जानायखौ हरदों आं दे हरलाय हाबफैयाखै माथो वाट्सएपआवलाय आंना वाट्सएपआ 29 गैया दे आदा बै सिगाङाव नाम्बार हरनाया बेयावसो दं वाट्सएपआ नैबेयाव वाट्सएपखौ खुलियाखै आं बै सिगाङाव हरनाय नाम्बाराव वाट्सएपखौ खालाम थोद खाराया मासथिनि खुरियाबारा खानाय खेंखाय खेंसि मालाय लाइभ रायलायनायफ्राव निसाया मा होनखो नोंसिनिथिं गरम ना थान्दा गैया गरमसो नै मिडियामसो ओरैनो कम्बल जोमा मा जोमासो उन्दुयो जोङो थान्दाबो गैया गरमबो गैया मिडियाम आरो गोसोबादि उन्दुनो हायो कम्बल जोमाबाबो उन्दुनो हायो जोमनानैबो उन्दुनो हायो आरो बिदिसो आरामसो आरो थान्दानो माने बांद्राय थान्दाबो गैया गरमबो गैद्राया बेबायदि आरो मिडियामाव थायो खमसे खम हमनानै लादो बेसेबां डिग्रियाव थानो हागौ दा जेनेबा 28 थानो हागौ नामा दे गाबोन ट्राइ खालामदो आदा दिनै जायासैबा जोंनाव जि गुसु आयु हरैलाय माथो बुंनो जोंनि आसामावलाय गुसुआनो गुसु नङा होमबा गुसुआनो थानो हाया जोंनि आसामावबो बिदिनोखा जोंनि आसामावबाथाय आरो जोंनाथ' हजोंहाय हादानाव दैया खाथि नालाय ओरैबायदि गुसु जायो जोंनियाव बुंनाङा गुसुआनो थानो हालायखै आरो जोंनियावलाय कम्बलफ्रा लेब थसब थाबदेरबायबाबो जाया ओमफ्राय जोंहालाय माबा जाबाय नालाय जिफ्रानो गैया गांसे गांनैल' बेफोरनो गोजांनानै खोखो खाखा हाथायफोर गलायनो नागिरो होमबाबो जों उन्दुनांगौ आरो खस्थ' मस्थ'यै दाथ' नै बेफोरखौ ओरै जाबलाबायनायसो दोनो जों नै ओरै जाबलाबायनासो दोनो बेथ' उन्दुग्रासो नालाय जोमग्राबो नङा बेयो नोंसोर आसामाव माला फैफिनगोन जोंनि आसामाव थांनाया बोसोरसेसो थागोन नामा बोसोरसेसोनि उनावसो थांनाय जागोन दा जाथ'नाय नङा आरो दा थांथ'वा दानो फैनायानो बावाखै दासो मास मोननै दाजों मास मोनथाम जासिगोन नामा दाजों मास मोनथाम जासिगोन मास मोनथाम जाहां जादों आरो दाबो गैया थाइसेबो खामायनो मोनाखै जिउआव दावदैयावनो दंथ'यो दाबो मा होना खर'आ सारोम मोनबाय थादोंब्रा माबा रायलायबानो खर' सायो बोरै जादों खर'आव माबा बे माबायासो खाटमलासो हाबबाय नामा देलाय नांलाय थांलालै बिसोर
बेवहायनो रायजो जाथाबथारसिगोन बेयावनो रायजो जाथाबथारसिगोननो जायालै आदा बिदि रायजो जाथाबथारनो होनना सानबाबो जाया थाङाबा उफाय गैया गावनि न'खौलाय बहा गारनानै थानो हानो गोबायबाबो गिजिबाबो गावनि न'आ सनानोलै आदा नोंहासो मालाय बेयावनो हारसिं संसार जाथाबगासिनो हरबायलै वाटसआपाव नायलाय दे फैबाय नै वाटसआपाव फैबाय र' नायनि दे नायबायमोन आदा नायनायालाय बोरैबाबा फेल जाखो दिनैबा फेल जाफेरामोन माथो बिदि आदा मायाव खालामदों नोंलाय फन पे ना गुगोल पे खालामदोंमोन ओरैया गैयादां आदा ओंखायनो फेल जादों ओरैया थगाय हरबायसो बियो नै नोंना बेवाइया रायबायसो थगायहरदोंसो बियो होननानै नोरैयानो गैयादां होनदों ओरैया मा होनोमोनलाय बेखौ मानि होनो नामा हे पेटिएम गैया आंना पेटिएम खालामनाङा फन पे खालाम फन पे गुगोल पे खालाम बे नाम्बाराव आं दा पेटिएम खुलिनाय जाथ'वाखै दंब्रा दं आं पेटिएम खुलिनाय जाथ'वाखै बे नाम्बाराव आं जयेन जायाखै बेयाव इउ पि आइ जयेन जायाखै आङो गुगोल पे जों ओमफ्राय फन पे जोंल' जयेन जानानै दं दा र' फन पे पेटिएम खौबो अन खालामनांगोन आङो मानो होनोबा बैयाव दस्रा बेंक दंखायो आरो मा होनो कर्नाटका बेंक दङ कर्नाटका ना मामोनलाय बे बेंकआ आंनिया कटाक बेंक बैयाव रिसार्ज गैया आंनियाव अके र' होनबा फन पे जों लागायनि दे लागाय आदा लागायनायखौ दागार ट्राइ खालामबाय था होनदों जायागौमानि ना आंना बै मोनसेयाव रिसार्ज गैया ओंखायनो बैयो मा होनो पेटिएम फन पे खुलिनो हायाखै बैयाव दंजोबो ओमफ्राय गासिबो मानो होनबा मेसेज फैया नालाय बैयाव मेसेज फैनो नांगौ फैसा गैयाबाथ' मेसेज फैया ना बेनिखायनो गैया आरो दा बेखौ अफ खालामनानैसो दोनथ'दों आङो दा मानि जाथ'वाखै ओमफ्राय रावबो कमेन्ट खालामग्रा गैथ'ला नामा जोंहाना ससमा हमलायनानै टिकटक भिडिअ बानायलायबावो माथो जाखो ओमफ्रायलाय खालामबाय थादो मालाय नाहरबाय थागोन टिकटक खालामनायखौ नोंनिखौ बे नोंनि भिडिअखौ टिकटक खालामनायखौ जेरै लाइकखौ हरगोन आरो डन होनगोन दा लाइकखौ खानाय सिननांगौमोनलै बिमानै बबाव सिनजाहैबावनांगौ जाखो लोगोफोरजों सिनजाहैनोबो मेचिनल' दं ओरै होनग्रायाल' ओमफ्राय माबायानो गैया खेमसि गोलावानो गैया आरो सिनग्राया बे दंबाथ' मोजां जागौमोन मालाय टिकटक बानायनायखौ एकदमबारे आवलायना होबाय थाथारो बियो जिर'सो जाबाय माथो ओइ क्या हो गया जीरो हो गया गमछा भी खुल गया नहीं बोरै जाखो माथो रावबो गैला सासेल'सै जोंना आदा माबायावल'सै होनदां बिमल बर'आल'सै होनदां बे आदायाल' थायो जोंना बोरैबा नायसाबबायो जोंखौ गोसोमबाबो गोफाबाबो ना दन्दा दन्दि फुला फुरलिबाबो जोंखौ नायसाबबायो आरो जोंखौल' नायसाबबायसै बे आदायाल' ओमफ्राय दस्राफ्राथ' गैला खि गैला नै आदा बिदिसो जाबाय दा खोथाया होनबालाय नोंल'सैलै आदा जोंखौ अनग्रायानो नायग्रायानो बोरै जाखो लखरानो आन्दायसिगौमोन नङाबा
गोसो गोरबोनि नोङो आजोलि नोङो आंनि सिमांनि अनजालि आलायसिलाय दिनै आङो हमदां हाया गावखौ मानो नै दासो एबाराव हले फैबायलै आदा थेंक इउ आदा नोंनि थाखाय आं गाबोन मोनसे मोजां भिडिअ लाना फैसिगोन नोंथांनि फट'खौ औ फैबाय आदा नोंथांनि फट'खौ आंनो मोनसे माबायाव हरनानै दोनलाय थाम्बनेल बानायनो थाखाय नोङो आंनो माबा मोनसे हरनानै दोन दे फट' मोजां सरमा हमलायनायखौ हरनानै दोन दे मेकआप फुननाय सरमा हमलायनायखौ हरनानै दोनबानो जाबाय आदा आङो मोनसे